खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन फिन खनसेबाव हेलो शिवब्लगाव बयखौबो गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय। फिन खनसेबाव थामथि गोरोबथा जिथु जालांबाय थामथि बोसोर 3 बोसोर जोबनायनि आरो फिन खनसे गोजोननि मोनसे दावगानाय दावबायनाय गोजोननि मुङावहाय पिसनि मुङावहाय फिन खनसे आरो प्रग्राम जानायखौ जोङो नुबावलायबाय। थ' थांनाय भिडिअसफोराव नोंथांमोना चेक आउट खालामनो हागोन। आं अलरेडि खोन्थाबाय थादोंमोन जे पिस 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 होनानैहाय। थ' नै फिन खनसेबाव नै बोसोर जोबनोसै आरो फिन खनसे माने पिसनि रेलि दावबायनाय लामा सुरनाय माबा सुरनाय बायदिसिना जालांलायबाय। दा जियानो हक सोंलु सोंथिया गोबां दङ। स' दा बिथाङा बुंदों दंफां फांसेबो गायलांनो हायाखै 17 बोसोराव मा खामानि मावदों मा मावाखै बेखौ सोंलु सोंथि खालामनायनि हानाय मोन्थाया माने गावनावसो दं जाहैबाय बा सोरबा मिडिया बा गावनाव दङ जाहैबाय माने BPFआहाय सोंलु सोंथि खालामनो हाया जाहैदों बिथांनि मथे। दा सिम्पोल खोथा बेनो जे बेला फारसेथिं बिथाङा बुंदों जे 3 बोसोराव बिथांमोना गोबां बायदिसिना BTCआवनो माने गोबां बायदिसिना खामानि मावनायनि सुजुगखौ मोनबाय बा फ्लेगशिप स्किम्स बायदिसिना बानायनो खाबुखौ मोनदों बायदिसिना डेभेलपमेन्टेल खामानि मावनायनि खाबु मोनदों बा मावदों होननानै बुंदों। आच्छा बै BTC जे दङ मोनसे न' बायदि जिथु मोनसे उखुम बै सिङाव थानानै जे दिनै नोंथाङा बायदिसिना बारहुंखा अखा दै बानानिफ्राय बारग'नो हादों। स' मानगोनां प्रमद बर' सार नोंथांनो बै उखुम सिङाव थानानैहाय थिं सायला सिङाव बा सात धालाय सिङाव थानानैहाय बिटिआरनि मुङावहाय BTCनि माखासे नियम खान्थि मथे आयेन मथे नोंथाङा दिनै सालायबाय थानो थाखाय खाबुखौ सोर होआ? 17 बोसोराव बिथांमोना गायसनना गालांनाय न' खुन्थिया बा न' बायदिसिना कर्ट डिस्ट्रिक्ट कर्टसफोर दङ गोबां सार्कोल अफिसेसफोर ब्लक अफिसेसफोर नोंथांनि दाब दाब जिल्लानि न' बायदिसिना बेफोरखौ सोर बानाया? दिनै नोंथाङा बबेयावहाय दावबायनानै खामानि मावबाय थायो? थ' खोथाखौ ओरैनो सहजाव बुंब्लानो जाया। दिनै 17 बोसोराव मावना गालांनायावनो नोंथांमोना दिनै मालायनि खालायखौसो दिनै सुस्रांगासिनो दङ। थ' बेखौनो खालाम मोजाङै माव साब सिखोन खालामनानै दोन जिथु न' बानायना गालांखानाय आरो बिथाब दाना गालांखानाय दिनै बहाबा लुसननो हायाखैबा बेयाव लुफुंनानै होनाया नोंथांमोननि दिनैनि खामानि जिथु नोंथांमोना बेनि सोलाय फैदों जिथु सोलायनायखौ लाबोनांगोन। फुराना न'आव बेसेबां गोबाव थाबाय थानो? दिनै जिमान माने अबेबा रिपेयारिं खालामनो गोनां दङ मावलांबाय खामानिफोर बोरायबाय जामलांबाय बेफोरखौ नोंथांमोना फोसाबनायनि खामानि खिनिखौनो मावनो हायाखै आरो गिदिर गिदिर खोथा बुंबाय थादों। दंफाङा गायना गालांनाया बोरायबाय जामख'बाय बेखौ जावखुनानै गोदान गायदोब्रा नोंथांनि जि सुक्ति जालांबाय बेनि दारैनो। बेला फारसेथिं ओरै आफादगिरि जोंहा माहारियारि आफादनि आफादगिरिया बुङो BTCआ स्क्रेप जायाखै BTCनि मुथेनो दिनै बायदिसिना खामानिया सोलिगासिनो दं। मा रावफोरानो नोंथांमोना मोननै मोनथाम माने बेबा बेलेग रायजो राजाफोरखौ बेबायदि माने गुबुंले थासारियाव दोनबाय थानाङा कनफिउस खालामनो नाङा बयबो मिथिगौ रोंखा राखा बयबो मिथिखागौ दिनै नोंथांमोना खुगा बाथ्राजों रावफोरजोंहाय मिडियाफोरावहाय बेलेग भइस होनानैहाय खोथाफोरखौहाय मोनसे प्रग्राम लाबोयो आरो गुबुन फारसेथिं पिसनि मोनसे समायखिरा लायो समायखिरा लाखांनायनि उनाव फिन खनसे आरो नै बेफोरबायदि माने गावजों गावनि बेले बेजे थासारिखौ लाबोबाय थायोब्लालाय पिसनि मुङाव दिनै 3 बोसोराव दिनै नोंथांमोना बोसोरसेयावनो खैबार बा पिसनि मुङाव रेलि प्रग्राम बानायो बोसोर मोनसे जोबबानो बानायलायबाय 6 माहायावनो मोनसे बानायो आरो बोसोरसे 12 माहायाव मोनसे बानायो मास मोनथामाव खनसे बानायो बोसोरथामाव खैबार बानायलांखो आरो इलेक्सननि सिगां जानो हागौ आरो खनसे आरो बानायबावगोन नामा पिसनि मुङावहाय रेलि। थ' बेफोरबायदि जोंहाय माबोरैहाय समायखिरा लानायनि ओंथिया बहा थाहैगोन? भेलुलेस दा खालाम फ्रिया जालांदों बयबो गोबां सुप्रिम सेक्रिफाइसेस खालामनानै बेखौहाय जाफुंसार महर होनायाव नाजादों मोजांखौ लुबैयो बयबो आसा खालामदों मोजाङानो जानांगौ होननानै जामलांनायखौ फोसाबनाया नोंथांमोननि खामानि गोजाम जाबाय गोदानजों सोलायना होदो खिन्थु बेखौ सोंखारलायनानै खुनु लाब गैया। स' बेखिनियानोसै रायजो नोंथांमोन फिन खनसे लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय आसा खालामदों नोंथांमोना गाव गावनि भेलुएबल कमेन्ट्सफोरखौ आंनि कमेन्ट बक्सआवहाय हरनानै दोनगोन होननानै। थ' स्टे टिउन टिल देन सि इउ इन द नेक्स्ट भिडिअ' बाय। যোনে 17 বছৰ কাম কৰিছে আপুনি গছ এডালো ৰুই যোৱা নাই এতিয়া আপুনি আহি পেলাই বেলেগক কৈছে যে আপুনি গছ ৰোৱা নাই। উন্নয়নমূলক কাম কাজত ফেইলাৰ হোৱা বুলি তেখেতে কোৱাটো স্বাভাৱিক কাৰণ তেখেতসকলে ইয়াতকে ডাঙৰ যে সমস্যা আছিলে এই সমস্যাটো তেখেতসকলে ইগনোৰ কৰিছে। ইয়াত উন্নয়নতকৈ ডাঙৰ কথা আছিলে শান্তি আৰু নিৰাপত্তা। এই শান্তি আৰু নিৰাপত্তাটো আপোনাৰ বহুত ডাঙৰ কথা আছিলে। আজি আমাৰ ৰাস্তাটোত আমাৰ অলপমান বোকা আছে কিন্তু যাব পাৰো যেটো মোৰ জীৱনটোৱে যদি সুৰক্ষিত নহয় মই কেনেকৈ থাকিম যদি মোৰ এই অঞ্চলত কোনো শান্তিয়ে নাই মই কেনেকৈ থাকিম। গতিকে 3টা বছৰত যে আমি ভাৰত চৰকাৰ অসম চৰকাৰ বিটিআৰ চৰকাৰ মিলি এই অঞ্চলৰ ৰাইজৰ সহযোগৰ শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিব পাৰিছো নিৰাপত্তা প্ৰদান কৰিব পাৰিছো সমন্বয় কৰিব পাৰিছো এটোৱে ডাঙৰ এচিভমেন্ট। এটা উন্নয়নটো লাহে লাহে হৈ থাকিব। আজি ভাৰতৰ স্বাধীনতাৰ 75 বছৰৰ এইখিনি সময়ত তেখেত সকলোতো কাম কৰিবলৈ সুযোগ পাইছে
17 বছৰৰ ইমান কাম কৰি উঠি আজি উন্নয়নৰ প্ৰশ্নটো তেখেতসকলে কেনেকৈ কৰিব পাৰে আমিহে কৰিব পাৰোঁ আপোনালোকেহে কৰিব পাৰে তেখেতসকলক উন্নয়নৰ প্ৰশ্ন কৰিলে আমিহে কৰিব লাগে যোনে 17 বছৰ কাম কৰিছে আপুনি গছ এডালো ৰুই যোৱা নাই এতিয়া আপুনি আহি পেলাই বেলেগক কৈছে যে আপুনি গছ ৰুৱা নাই 17 বছৰত কাম কৰি আপুনি কোনো এটা প্লান পলিচি নাছিলে আজি আপুনি কৈছে আমাক মানে উন্নয়ন কৰিব পৰা নাই আমাৰতো সব প্লান পলিচি আছে 30টা ফ্লেগশিপ প্ৰগ্ৰাম আৰু কাউন্সিলৰে আছে আজি শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত ইমানখিনি কাম কৰিছো আমি ৰাস্তা পদূলি ইমানখিনি নিৰ্মাণ কৰিছো আমাৰ সময়ত আৰু স্বাভাৱিকভাৱে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ ন্যায়ৰ কাৰণে তেখেতসকলৰ ভাষা সংস্কৃতি সকলৰ উন্নয়ন কৰাৰ কাৰণে আমি বহুতখিনি কাম কৰিছো